बिराद गोबावनि उनाव फैलायबाय बेस्थ' जायोना एखमबा जिबनाव स' हेल' एभ्रिवान वान्स सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै फरायबाय भेरि भेरि गुड मर्निं लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथांमोन बयबो मोजां दं स' गय जादों निमाहा हो आं दाबसे जायगायाव थांनो ओंखारदों जेरावखि थाङा बबेहायबा थांनो ओंखारबाथाय गय जालांनानै आराम टाइम पास खालामलांनो मोजां मोनो आं बे आंनि आरो मोजां मोननाय हाबा जायखिजाया दाला बेखौ दोनथ'दो दिनै माखासे इम्पर्टेन्ट खोथा लानानै फैगोन दसेल' दै टाइम गैया दा खामानि दं जाय हक नोंथांमोना मिन्थिखासिगौ आं भिडिअ फुटेजखौ होबाय थाथ'ला बिराद टाइमनि खोथा दं आंहाबो जाय बाथ्राखौ राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों सासे EM दैदेनगिरि जानानै सासे गिदिर दैदेनगिरि EM बिबान मोननाय बिथांनि खुगायाव बेबादि समाया हाग्रामा महिलारि फर्मार चिफ अफ BTC बिथांखौ मोनसे बेमार जादों होनदों बे दा बे डाक्टारजों सावरायदों होनदों प्रेसक्रिपसनबो दं जानो हागौ होनदों बिथाङा सावरायमारना मानाखै डाक्टारजों नंमारना नंमारा बेनि प्रुफखौ बिथाङा होनो हागोन ना हाया आरो नैबे जोंनि फर्मार चिफ अफ BTC श्रीजुत हाग्रामा महिलारि बिथाङाबो बेनि एन्सारखौ होगोन ना होआ मा धरनै होगोन बेखौ नोंथांमोना माबादि लुबैयो बेखौ कमेन्ट खालामहर लोगोसे नैबे कास्टम बसुमतारी जाय बिथां दा बावैसो AGP-निफ्राय BP-आव हाबफैनाय बिथाङा राकेश ब्रह्मनि सायाव मोनसे जयनिं प्रग्रामाव खोथा बुंदोंमोन बेखौ लानानै राकेश ब्रह्म बिथाङा नैबे दिनै लेटेस्ट जेनेबा बेनि सायाव एन्सार होफिनबाय दा बेनि बुंनाय भाषाया एकदम मा एंगेलजों बुंदों आंबो बुजिनो हायाखै बेखौ जुदि नोंथाङा Honorable EM Sir Rakesh Brahmo, I would like to request to you, sir, if it is possible, then you can explain once again. जों क्लियारलि बुजिनो हानाय बादि नोंथाङा एक्सप्लेन खालामफिननो हाथों हटेल मा बेदर गेसाव जानानै उखुनिफ्राय होखारहरजानाय मा एंगेलनि मा भाषा बियो जों साधारन सुबुंफोर जाम्बा जाम्बा सुबुंफोरनि थाखाय आंनि थाखाय आरो बुजिनो थाङोबाथ' बिदि लज्जा गैयै एकदम लाजिनो रोङै भाषाजोंसो आं एंगेलजोंसो लादों मानसि गोदाव सोराव रायज्लायग्रा सासे दैदेनगिरि समाज सिबिग्रा फिसाफोरखौ खांग्रा सासे दैदेनगिरि EM मा मोनलायलायनाय दैदेनगिरिनि रावा बिदि जायो पलिटिक्सखौ गेलेब्रा बेथ' मोनसे पलिटिकेल लेंगुवेज नङा ना इट्स नट पलिटिकेल लेंगुवेज इट इज पार्सनेलि बाब है बेफोरखौ बुंनांगौ गैयाना आंबो उसुबिदा मोनो सोरबायाबो उसुबिदा मोनो बेफोर आलादा खोथा पलिटिक्सआव पलिटिकेल लेंगुवेजफोरजों रायज्लायनो हायो गेलेलायनो हायो नों माबेबा मोनसे पार्सनेलि बुस्थुफोरखौ नोङो इट्स नट इम्परटेन्ट टु साफिक्स दिस टाइप अफ लेंगुवेज बेफोरखौ नोङो उसुबिदा जायोना ओंखायनो माखासे कटेड बुस्थुफोरखौ नोंथाङा बाहायनो नाङा बाहाय नों पलिटिकेलाव मा बाहायनो गोसो बाहाय खिन्थु माखासेयाव उसुबिदा फैयोना दा मानसिनि जिबन जोङो माबा मोनसे जाया बेफोरखौबो बुंनो हाया दा बेखायनो माखासेयाव भुल गोरोन्थिया जाबोयो दा बेफोर नोंनावबो आंनावबो बयनावबो खालि मोनसे एंगेलजोंल' गोरोन्थि जायो बेखौ होनाखै आं जिखुनु जाया खेथ्रआवनो जिबनाव मानसिनि जिबना बिराद गोलावथ' बेवहाय गोबां खैदां खैफोद सौसिबोनांगौ जायो बेनिफ्रायसो साक्सेस फैयो जाय हक बेफोर थांबाय मानगोनां रायजो राजाफोर नोंथांमोना मा सानदों MP इलेक्सन लकसभा इलेक्सन फैगासिनो थानायाव दिनै बिराद बोलो होलायनायखौ नुदों फारसेथिं मोनसेया मोनसेखौ बिराद मुं सुलायनाय नायनायसै सोर बिसिबां रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो हायो बेखौ बयबो नेनानै थादो आरो आसा खालामखायो बेनिफ्राय बाराद्राय पलिटिकेल लेंगुवेजफोरखौ लानानै गरम जालाबायनो नाङा गावजों गाव एटेक खालामलायनो नाङा बे थागोन ओंखारग्राफ्रा थां फै गावबागाव सापर्ट दे बेनिफ्राय दावराव दावसिफोरखौ एक्सेप्ट दा खालाम आरो आजावनानै दालालाबाय
दावराव दावसिफोरखौ गोसोआव दालाबो, मोजां सोलिलायनानै जयि जालांबानो जाबाय। बेलाय फैबाय थागोन थांबाय थागोन इलेक्सनफ्रा, जोंबो सापर्टआ सापर्ट थागोन गावबा गाव मोजां मोननायखौ। ओमफ्राय बे दावराव दावसिया उसुबिदा जायो आरो। मोनसेया जाहैबाय APCC निफ्राय गुरजन मोसाहारि सार बिथांखौ बिथाङाबो जाहाथे आंनि भिडिअखौ नुबाय बायदोंबा आं रिकुवेस्ट खालामनो सानदों। APCC निफ्राय बिथाङा माबादि दावगादों गावसिनि हान्जाया, आरो दिनै BTC-आव कब्जा खालामनो बा BTC-खौ जौगाखांहोनो बा मोदान होसिननो थाखाय बिथांमोना माबादि साखाफारा जादों। थांनाय माखासे समफ्राव बिथाङा जिबादि बेरफुसार बिबुंथि होदोंमोन, दा बे बेरफुसार बिबुंथिफोरखौ जों नायोब्ला, खोनासंनानै मिन्थिनाय बादिब्ला बिथांमोना माबादि BTC-आव जोंब्लाव होनो साखाफारा लादों, नोंथाङाबो नुजानानै थाबैनो मिडियाआव बुङोबा मोजां जागौ, खोन्थाना होयोबा रायजो राजाफोरनो नोंथांनिया माबादि टारगेटफ्रा आरो नोंथांमोना माबादि आवगायगासिनो, बेखौ आं स्पेसियेलि रिकुवेस्ट खालामहरबाय सारनिसिमबो। लोगोसे नैबे थांनाय माखासे समफ्राव जे ex-NDB आदामोननि जे खामानि, बिथांमोना जोबोद मोजां खामानिखौनो रल लाबोगासिनो दङ। बिदिनो फैबाय थानाय इयुनाव बर' हारिनि खैदां खैफोद समाव बिथांमोना जेब्लाबो गसंथादों आरो इयुनाव गसंथाबाय थालांगोन, बेखौ जों आसा खालामो आरो। जियानो जाया मानो, जायफोर बिथांमोना गोख्रों सोमावसारग्रा सुबुंफोर, बिथांमोना जेखि आगजुजों सोमावसारग्रायानो जा बा माबा मोनसे सिम्पोल लाइनजों सोमावसारग्रायानो जा, बिथांमोना जुदि फैनानै राजनितिफ्राव जयेन जानायावबो जेबो नङा। जायफोर सनाफोरखौ हांगाराव दोनबाबो बे सना गोजोंनि थायो, हांगार जाया। बेखायनो बिथांमोना हारिनि थाखाय, हादरनि थाखाय मावखागोनखा, बेखौ आसा खालामबाय। जोबनायावहाय रायजो राजा नोंथांमोना मा रोखोमनि दैदेनगिरिखौ लुबैमारो, बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। मबाइलाथ' आंना एसे दुरबलानो, ओमफ्राय न'नि मानसिफोरनिखौबो मोनबाय थाया। साउन्डफ्रा बिराद साउन्ड सिस्टेम जाखाया आंना, आं आगोलनिफ्राय मिथिखायो। जाय हक, बेफोर जेखि दंला भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।